निश्चय दिनै जोंनि समाजखौ इम्फु अरनाय बायदि अरगासिनो दङ। जों जुदि हिस्ट्रियाव नायोबा जारिमिनाव गोदो गोदायनि जारिमिनखौ नायोब्ला जोंनि बिफां लाइफांनि बा जोंनि माइ आबादफोरनि बिभिन्न धरननि फल फिथाइ सामथाइफोरखौ माखासे गुमाफोरा जानानै फोजोबदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि ओनसोलाव गुमा बै आबादखौ जाग्रा गुमाफोर बायदि ड्राग्सफोरा जानानै फैदों। जों बारग' NDFB एबा एक्स NDFB इउनाइटेड फार्मनिफ्राय जों मोनसे गोथौयै सिन्था धारना खालामदों जे गोलाव सम NDFBनि जि संग्राम जि दावहा बे दावहायाव हाजार हाजार बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय। दिनै बिथांमोननि मुंख्लं जालांनायनि जिउ जारिमिनफोरा मबेबा समाव रायखांजायालासेनो बावगारलांनो हमदों। बिनिखाय बे गोलाव समनि दावहायाव जाय बिर जोहोलावफोरा मुंख्लं जालांबाय बैसोरनि जिउ जारिमिना जेन रायखांजायो, गोथाङै थायो। जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनफोरा जे मोनसे समाव बेबायदि NDFB दङमोन, हाथियार लानानै संग्राम खालामोमोन, जोंनि हा हुनि मोन्थायनि थाखाय, जोंनि पलिटिकेल राइट्सनि थाखाय, आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनायनि थाखाय दावहा नाङोमोन। बै जारिमिनखौ जेन जोंनि नेक्स्ट जेनेरेसना बुजि मोनथियो। बिनिखाय जों बे हाबाफारिफोरखौ जों कन्टिनिउ खालामनो नागिरदों। बे बोसोराव मुंख्लं बिर जोहोलाव B निजोमखौ बे बुरा सुब्रिनि इयुथ क्लाबनि बानजायनायाव नैबे गेलेग्रा फोथाराव बुरा सुब्रिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। फैबाय थानाय समाव हयथ' बिथांनि गोसोखांथि बे मेम'रियेल गेमखौ जों आलादा मोनसे जायगायाव खुंगोन। गुबुन मोनसे क्लाबनि बानजायनायाव इयुथ डिपार्टमेन्टफोरनि बानजायनायावबो जों खुंफुंहैनो हागौ। बेबायदि जों कन्टिनिउटि जोङो खालामलांगोन। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि एक्स NDFB इउनाइटेड फार्मनिफ्राय बेखौनो मोनसे रिक्वेस्ट, जाय गामिफ्रा इन्टार भिलेजानो जा इन्टार क्लाबानो जा फुटबल टुर्नामेन्टफोर होयो, नोंथांमोनाबो ओरैनो गामिनि नामाव फुटबलखौ खेलाखौ होनायाथ' होखागोन, होआलासेनो गामिनि मुङाव बा क्लाबनि मुङावल' होआलासेनो बिर जोहोलाव सोरनिबा मुंफोरखौ थांखिनानै जुदि बेबायदि गेलेमु आयदाफोर एबा खेलाफोरखौ फाथियोब्ला जोंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर थागोन। बेजोंनो लोगोसे जुदि जोंनो खबर होयोब्ला बर'लेण्ड हालामाव थानाय गामि ओनसोलफोराव इन्टार क्लाबानो जा इन्टार भिलेजानो जा मुंख्लं बिर जोहोलावफोरनि मुङाव जुदि खेलाखौ होनो इच्छा खालामदोंब्ला जोंनो खबर होयोब्ला जोङो उइनारनि ट्रफिखौ जोङो जोंनि इउनाइटेड फार्मनिफ्राय जों बानजाय हरनाय जागोन। निश्चय दिनै जोंनि समाजखौ इम्फु अरनाय बायदि अरगासिनो दङ। जों जुदि हिस्ट्रियाव नायोबा जारिमिनाव गोदो गोदायनि जारिमिनखौ नायोब्ला जोंनि बिफां लाइफांनि बा जोंनि माइ आबादफोरनि बिभिन्न धरननि फल फिथाइ सामथाइफोरखौ माखासे गुमाफोरा जानानै फोजोबदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखाव जोंनि ओनसोलाव बै आबादखौ जाग्रा गुमाफोर बायदि ड्राग्सफोरा जानानै फैदों। जोंनि दिनैनि आबादा जोंनि गथ'फ्रानो जोंनि आबाद, जोंनि फिसाला फिसाजो बा जोंनि फंबाय बिनानाव बिसोरनो जोंनि आबाद। दिनै बै आबादफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय गुमा फैयाखै, बै आबादखौ नस्थ' खालामनो थाखाय दिनै ड्राग्स फैदों, गान्जा फैदों, जौ जुवा फैदों। दा बिनिखाय बेखौ होबथानायनि दायित्वखौ जों बयबो मानलायनो नांगोन। जों इउनाइटेड फार्मनिफ्रायबो हाजासेयाव जोङो नाजादों। आरो बेबायदिनो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेमु आयदाफ्राव माखासे समाव जोङो बेस्थ' खालामनानै दोननो इच्छा खालामदों। आरो जोङो जेसेबां हायो ड्राग्स फालांगि खालामनायफोरखौ जोङो हमनानैबो पुलिसनो हरदों। फैबाय थानाय समावहा जों बेफोर खामानिफोरखौ कन्टिनिउ खालामलांगोन। फैबाय थानाय समाव आकुबार जोङो जेन उन्दै बैसोआव जौ लोंनाय बेफोरखौ जोङो होबथानो नागिरदों। जोंहा समाजारि बेरेखायै गुबुन सोरबानि हिन्जावा सोरजोंबा लानानै खारलायनाय बेबायदि हाबाफारिफोरा, बेबायदि गाज्रि आखुथायफोरा दिनै नुजाबाय थादों। बेफोरखौबो होबथानायनि राहा लामा दिनै इउनाइटेड फार्मा लागासिनो दङ। साननैसो सिगांसो गुवाहाटियावहा देहा फालांगि खालामग्रा माखासे हिन्जावसाफोरखौ जोंनि इउनाइटेड फार्मनि बानजायनायावनो बेखौ हमनाय जादों। बेबायदिनो बेफोर हाबाफारिफोरखौबो जों कन्टिनिउ खालामलांगोन जेन जोंनि समाजा फोसाबजायो आरो जोंनि समाजा जेन सुस्थ' समाज जायो। फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि इयं जेनेरेसनखौ लानानै सुस्थ' समाज जों जेन बर'लेण्डआव दाफुंनो हायो। बेखौनो जोङो खुलुमनाय बावहरदों एक्स NDFB इउनाइटेड फार्मनि जानानै B निजोमनि न'खर, बिनि फंबाय बिदा बा बिनि जेसेबांखिनि परियाल बंस दङ बिथांमोननिसिम जोङो जोंनि एक्स NDFB इउनाइटेड फार्मनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय हान्थु खरायनानै खुलुमनाय बावहरदों। बिथांमोननि एबा बिथांमोननि न'खरनि बिदा बा फिसाला बा बिफं बिनि बिर जोहोलाव B निजोमनि बावसोमनायावनो दिनै
NDFBआ गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेरजों बर'आ बर' बायदि बे हालामाव थांनानै थानो हादों। नंगौ जों NDFBआ पलिटिकेलि एरेन्जमेन्ट बर' रायजो राजानि थाखाय नांगौ बायदि जोङो होफैनो हायाखै। थेवब्लाबो जारिमिनखौ बिजिरनानै नायोब्ला गोलाव सम NDFBनि संग्रामजों बर' जाथिया थांना थानो मोननायनि मोनसे लोब्बा दङ बेखौ नुहुरो आरो गोलाव सम NDFBनि हाथियारनि दावहानि थाखायनो दिनै जोङो बर' राव रायज्लायनो मोन्दों, बर' बायदि थांनानै थानो मोन्दों, बर' टाइटेल जोङो लिरनो मोन्दों आरो जोङो जोंनि हायावहा देदगा गोदगायै दिनै थांनानै थानो हादों। बेनिखाय बिर जोहोलाव बी निजोम बिथांनि न'खरनिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा जोङो साबायखर बावहरनायजों लोगोसे जों खुलुमनाय बावहरनाय